अब आं ससियेल मिडियाते माननीय मुख्यमंत्री बक्तव्य नां नुखा आनी ककुंखा जे साबो ब जागोनि फाइका जुदि बिनकने हिस्टोरिकल कोनो डकुमेन्ट्स टंकाकाय ब आबनो तै सानानि नांगौ अमो ब्लेके खानांमोनि क त्रिपुरानि लाइबुमावो 184 जना राजा राजत्व 1350 बছर खलाइका आ जरा रियां हदानि न चिनि अरनि सेनापति रायकसाक रायकसमनि लाइबुमा जतनो साइबानो राजानि जरावो से बर रायकसाक रायकसम चिनि बुरु बा रियां हदानि बरक जुदि तंग टंखाय बरनो बांलादेशनि फाइना बा हा बरनो बांलादेशनि फाइका लाइबुमा सि तंगो कतिनि राजा रग 184 जना कि आलका बांलादेशनि दा फाइका ब साका जे बिनि बक्तृतावो जे पार्वत्य चट्टग्रामनि पर्वतनि हयते रियां हदानि बररक फायु अब थिगिया बिनि अ जे सामानि मन उचितलिया बमते कक सामानि आं बनो सानाय गे सबसे ककंखा खानांमोनि ककंखा आरो चिनि बीजेपी नि एमएलए बीजेपी नि एमडीसी खरंगै तंगो ता अयनो तंगो किन्तु बर तिनि निर तिनि रियां हदानि ऊपर बांलादेशी हिनै रियां रंग जे साजाका बुरु हदानि बरंग बांलादेश नि फाइन साजाका अबर एका प्रतिभा तुंनानि तंगमानि आं सानाय जे आं जे खरगटाम चिनि जे एमएलए ते एमडीसी तंगनाय न सानाय जुदि तिनि देबबर्मा रक बांलादेश नि फाइन साकाकाय आं रंजित देबबर्मा लगलगि न तेन दिन न अपनी प्रतिबाद खाइकामु एवं आं आनि पार्टी तिप्रा मथाने जुदि महाराज साकाकाय जे सिंनो बांलादेश नि फाइन देबबर्मा रक फाइन साकाय बा चीफ मिनिस्टर फन आं बीजेपी नि जुदि एमएलए तकाय साका आं लगलगि तेन दिन न आं बीजेपी पार्टी याकरे दिखामु आं उचित जे आरो आं कबगनाय जे बीजेपी जे तिप्रासा विशेष करे रियां हदन जे एमएलए एमडीसी तंगनाय बरक रिजाइन निनानि प्रयोजन तंगो कारण अमसका ब्लेम हामेरिजाका जे ताबो बुरु हदा रंगना बांलादेश नि फाइने हिंजाकसु 300 पॉइंट केबो हियाको त्रिपुरानि लाइबुमा 300 पॉइंट केबो यासे सुरि साइमेयाको जब बांलादेश नि फायु हिनै कचिनि लाइबुमा चिनि इतिहास की अब की ताता वो खानांमोनि को सारा त्रिपुरा मनतै जों खादु माने मिसिल जों मा खालायनो नांगौ इनि नुखा 300 पॉइंट ऑपरेस मिट खयमा पॉइंट रियांनि समाजपतिनि तरफ থেকে ताबसे पॉइंट एक स्टेटमेंट नखयाको मिया ब्लेकेन आं हामबाय मारो जे चिनि बरम गनां एम बरब रंजन रियां आबनो प्रतिबाद खायका चिनि बरम गनां एमएलए फिलिप्स रियां आबनो कन्डेम खायका सोशल मीडिया देखा आं सानाय जे बीजेपी नि 3 जना जे बुरु बा रियां हदानि जे एमएलए एमडीसी तंगनाय बर इमिडिएटली बीजेपी या करना नंथुन रिजाइन निवै बरक फाइना नंथुन कारण अमति अपमान एकटा दफानि साकावो जेरि माने मन केबो गसिना हारिमाया इनि आं मानसुगो